खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी बे समाव फोसावनो लादों भारतनि आसामाव बड'लेण्डआव आरो गासै बुहुमावनो कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन आरो बेफार सोलिनाय जाहोननि गोब्राब जेंना नुजानायखौ नुनो मोननाय जादों नाथाय बेनिख्रुइ जोंनि हालामाव आरोबाव बांसिन गोब्राब थासारियाव गोग्लैनांदों आजोला रायजो राजाफ्रा मानोना दा बड'लेण्डआव हालामाव स्रें स्रें गोब्राब मोनथाम थासारिखौ सोलिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों मोनथाम गोब्राब थासारियानो जादों बिटिसि बिसायख'थिनि मुङाव सोलिनाय मडेल कड अफ कन्डाक्ट रायजोपाल खुंथाय आरो कर'ना भाइरासनि लकडाउन बेराफारसेथिं आसाम बड'लेण्डआव दैज्लां बोथोरनि दैबाना बेसे खैफोदनि मोगा-मोगि दा समाव बेफोर जेंनानि सायाव जोंनि रायजोफोरनि खाथियाव फै खोनासंनि मा बुङो दा नैबे बिटिसि ओनसोलाव सोलिबाय थानाय मडेल कड अफ कन्डाक्टखौ नोंथाङा उथायना लानायखौ मोजां मोनो ना उथायना लानायखौ मोजां मोनो आंनि बायदिबा उथायनानै लानांगौ मानो होनबा रायजो राजाफोरा सुबिदा मोनाखै जेरावबो थांनो मोनाखै भाइरास सोलिदों बेनि थाखाय गुबुन गुबुन जायगायावबो थांनो हायाखै आथिखालाव बिटिसिआव मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानायखौ नोंथांमोना नुगासिनो बेखौ मोजां मोनो ना गाज्रि मोनो बिनि सायाव फंनैसो राइट दासान्दि जोंनि बिटिसि हालामाव मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय दं थामहिनबा बिसायख'थि आयेनानो सोलिबाय दं बे बिसायख'थि आयेनसिम जेब्लासिम सोलिबाय थागोन जोंनि बे बिटिसि ओनसोलाव फैनानै कुनु मिनिस्टार कुनु गभर्नमेन्टआ फैनानै जोंनि बे ओनसोलाव जिखिनि समस्या जादों सोमजिदों बे समस्याखौ नायफिननायनि जेबो मोनसे माबा थाया आरो नायफिननो रावबो फैया सोरबा एमएलए एमपिआ फैया दा ओंखायनो आंनि बायदिब्ला बे मडेल कड अफ कन्डाक्टखौ दा बिसायख'थि आयेनखौ थाबनो उथायना लानांगौ आरो हायोब्ला सरकारा थाबनो बिटिसि इलेक्सनखौ फाथिना होनांगौ आरो जुदि फाथिनो हायाब्लाथाय बे मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानायखौ थाबैनो उथायना लानो नांगौ बेबायदि आरो दा जोंहा बिटिसि ओनसोलाव गायनाय फुनाय फैबाय दैज्लां बोथोर जाबाय अखानि सम जाबाय बेजों लोगोसे माखासे बान्दो बायदिसिना बायबाय बे बायनायफोरखौ नायफिननो गोबां मावनांगौ खामानि दङ बेफोर मावनांगौ खामानिफोरा दिनै ओरैनो गोलैसोनानै दङ फारसेथिं आसाम सरकारा जिखिनि गावसोरनि समस्या हथात आसामाव जिखिनि समस्या बे समस्याफोरखौ सुस्रांनो थाखाय सरकारा स्टेप लानो हागोन नाथाय जोंनि बिटिसि ओनसोलाव बे कन्डाक्टआ थाबाय थायोबा हानाय नङा जेबो माने खामानि सोलिनाय नङा आरो बेखौनो आं सानो आंनि मथे बर्ड अफ कन्डाक्टआ थाबैनो उथायना लानांगौ आरो हायोबा सरकारा बिटिसि इलेक्सनखौ थाबैनो फाथिना होनांगौ नै दानिसो सासे बिबुंथिगिरिया बुंलांबाय मडेल कड अफ कन्डाक्टनि सोमोन्दै बेखौ सोलिनायखौ मोजां मोनाखै नोंथाङा मा बुङो बेनि सायाव दा आथिखालाव मडेल कड अफ कन्डाक्ट बिटिसिआव सोलिगासिनो दं होनना नोंथांनिफ्राय आं मिथिबाय दा बे बेलायाव जोंनि बिटिसि रायजोनि बा बिटिसि हालामनि आथिखालाव गोबां खहा जागासिनो दं मानो होनोब्ला दा बे बिटिसिआव मडेल कड अफ कन्डाक्ट माने बिटिसिनि बिसायख'थि आयेन जेनेबा बे आयेनखौ लानानै जेनेबा बिटिसिआव थाबैनो बिटिसिनि बिसायख'थिखौ मावफुंना होनांगौमोन बिथांमोना नाथाय बिथांमोना दासिमबो बे खामानिखौ मावफुंनो हानाय जायाखै जायनि थाखाय जोंनि बिटिसि हालामनि रायजो राजाफ्रा गोबां किसुमान सहाय सहयोग मोननायनिफ्राय गोजानाव थानांदों दा बिटिसि हालामनि रायजो राजाफ्रा जुदि मोनफ्रोमबो बिथिंखै जौगानो गोनां जायोब्ला जोंनो बिटिसिआव सरकार नांगौ अब्लानिया जोंनो बिटिसिआव सरकार नांगौ जायोब्ला जे आसाम सरकारा दाना होनाय जेनेबा मडेल कड अफ कन्डाक्ट थामहिनबा बिटिसिनि बिसायख'थि आयेन
निजि आफाद बिथांमोना बिटिसिनि बे बिसायख'थिनि खामानिखौ मावफुंना होनांगौ नाथाय दिनैसिमबो नुदों बिथांमोना बे खामानिखौ मावफुंनो हानाय जायाखै जायनि थाखाय जोंनि बिटिसि हालामनि गोबां रायजो राजाफ्रानो गोबां समस्यायाव बा जाल्लायाव गोग्लैसोना दं। दा बे बिथिङाव बुंनो थाङोब्ला बिथांमोना खेंसालियाहै जायनि थाखाय राजनितिकबो बिथांमोना गेलेनाय जादों। दा बै बेलायाव ओरैनो बुंनो थाङोब्ला जेनेबा जोङो कर'ना भाइरासखौबो जेरै होनो हायो। दा जायनि थाखाय गोबां बिथांमोना बिटिसि हालामाव जायगा लाना जायगा जेनेबा फरायसालि फसंथानफ्राव बा खायफा कलेजनि फसंथानफ्राव बिथांमोना कर'ना भाइरासनि जि जायफ्रा बे कर'नानि भाइरासाव गोग्लैदों बा पजिटिभ हिसाबै बिथांमोना बेमार नुजादों बिथांमोनखौ दोननो थाखाय क्वारेन्टाइन सेन्टार बानायनाय जादों जायनि जाहोनाव जोङो जायनि थाखाय जों दिनैसिमबो जेनेबा फसंथान फरायसालिफोरखौ जों खेवनो हायाखै बा इलेक्सन फाथिनो थाखायबो जेनेबा जोङो बै बेलायाव जोङो इलेक्सन अर्थात बिटिसिनि जि बिसायख'थि बे बिसायख'थि फाथिनायखौ जों नुहुरनो मोनाखै जायनि थाखाय जोंनि गोबां अनुस्थान प्रतिष्ठानफ्रा बन्द जानानै दङ। दा बेनि अनगायैबो दा जोंनि बिटिसि हालामाव अर्थात जोंहा बिसायख'थि आयेन बिधि बिथांमोना बिटिसिआव बिसायख'थि मावफुंनो हायैनि जाहोनाव आथिखालाव जोंनि बिटिसिनि रायजो राजानि गेजेराव गोबां समस्या दङ जाय समस्याफोरखौनो जोङो सरकार नङाब्ला मावफुंनो हाया। जेरै आथिखालाव जोंहा दैज्लां बोथोर गोबां आथिखालाव दैबाना जागोन। दैबाना जायोब्ला न' बां बायगोन दैबानाजों दलं बायगोन लामा सामा बायगोन। दा बै जोंनि रायजो राजानि खहा जानाय जिखुनु खामानिफोरखौ जों मावफुंनांगौबा जोंनो सरकार नांगौ। दा खिन्थु आथिखालाव बिटिसिआव बिसायख'थि मावफुंनो हायैनि जाहोनाव जोंनि बिटिसिआव दिनैसिमबो सरकार गैया जायनि जाहोनाव जोंनि बिटिसि हालामाव रायजो राजानि गेजेराव गोबां खहा जादोंब्लाबो आथिखालाव जोंनो रायजो राजानो जेनेबा अनुदानफोर गभर्नमेन्टनिफ्राय जोङो मोननो हाया बेबायदि जाना दङ। आरो जोंनि बिटिसि हालामाव गोबां गभर्नमेन्टनि जेनेबा एजेन्ट एमएलए आनो जा सोरबा मन्थ्रियानो जा बै बिथिङाव बिथांमोना नायफैनो उसुबिदा दं जायनि थाखाय जोंनि बिटिसि हालामाव बेबायदिनो जोंनि गामि भितोरफोराव गोबां लामा सामायानो जा दलङानो जा माथावरियानो जा बेफोर बायनानै जोंनि रायजो राजाफ्रा गोबां खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों। एसेनोसै गोजोन्थों अलिभ BBC।